खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि आरो अनसायगिरि गासैनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिनायजों लोगोसे बरायनानै लाग्रोनाय जाबाय। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 53थि थान्दै जख'न्थाया दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय लोगोसे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे बे बिबार बावनाय आरो फिरफिला बिरहोनायनि सायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां कृपेश दैमारि सारनिफ्राय नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोङो माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन। दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बे थान्दै जख'न्थाय बियो जोङो साननैनि हाबाफारिनि गेजेरजों दिनै नैथि हाबाफारि आरो बिनिनो सेथि हाबाफारि हिसाबै जोंहा दङ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय। बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो सानदों दिनै जोंनि गेजेराव बा बर' समाजनि गेजेराव मोनसे जे दुंहाव मोनसे थासारि सोमजिबाय थानो नागिरदों जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 54 बोसोराव आगान सुरबाय आरो दिनै गोलाव बोसोर आन्दलन खालामनायनि गेजेरजों BSc, BTC आरो BTR दिनै मोनफुंबाय आरो दिनै बे मोनफुंनायखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड बा बर'फोरनि जे जोबथा थांखि बियो जाफुंबाय होननानै जोङो बुंनो सानाखै। दा गोबां जोंनि माखासे मानसिफ्रा बा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेरेखा सानग्रा सुबुंफ्रा दिनै बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बड'लेण्ड सोमावसारनायखौ सारेन्डार जानानै फैबाय। बेनिखायनो गोदान दिनै जोंनि गेजेरनिफ्राय बा जाय मानसिफ्रा एबसुनि बेरेखा सानग्रा मानसिफ्रा दिनै सिन्था खालामदों जे गोदान मोनसे एबसु दानानै आरो गोदान आन्दलन खालामनायनि गेजेरजों बड'लेण्डखौ दाफुंनांगोन, नङाबा थाखानाय जे दिनै दिफेन बर'नि आफादगिरिनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जानाय नंला। बेबादि सोमोन्दो बुंथिनायनि गेजेरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दानो नागिरनाया बियो जोबोद लाजिथावना होननानै जोङो सानदों। मानोना दिनै जों बेखौनो बुंगोन जाय बिथांमोनहा दिनै एबसु दानो थाखाय सिन्था सरसा खालामदों बिथांमोनहा बे सिन्थाखौ दोननाया मोजां। गोलाव समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां थासारिजों जोङो दिनै सौसिनानै फैबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो कमप्रमाइस खालामनानै फैयाखै। दा बेखायनो गोलाव समाव गोबां मानसियानो पेरालाल एबसु दानो थाखाय सिन्था खालामनानै फैदोंब्लाबो दिनै बिथांमोनहाबो थावरिनानै फैनो हायाखै आरो बेबायदियै जातीय मोनसे गोथार आफाद बेखौ दैदेननांगौआव माने बै बिथांमोनहा जाय मानसिफ्रा सिन्था सरसा खालामदों जोङो मिथिदों बिथांमोन बायदि मानसिफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बेबायदि गोथार गोसोजों निस्वार्थ भाबै मावलांनो हानाय साफा सुबुं होननानै जों साननो हाया। दा बेखायनो दिनै जोङो बर'फोरनि दिनै सानसुमै आरो दिनै जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि फरायसा बिथांमोनहा रायजो राजाफ्रा मिथिनाया मोजां। दिनै थाखानाय दुलाराय बर' फरायसा आफादानो बर' हारिखौ लानानै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो मालाबाबो बर' हारिखौ खैफोदाव लांगोन होननानै जोङो साना। दा बेखायनो जाय दिनै एबसु दानो थाखाय दिनै सिन्था सरसा खालामदों आरो जाय फरायसाफोरखौ लानानै दिनै दानो थाखाय सिन्था सरसा खालामदों बे खिन्थु थिग जानाय नङा। मानोना दिनै सिन्था खालामनांगोन जायफ्रा दिनै गोदान एबसुनि दिनै बिबानगिरि जानो नागिरदों हयथ' सिन्था खालामनांगोन। गोबां समाव बेबायदियैनो गोदान एबसु दानो थाखाय पेरालाल दानो थाखाय सिन्था सरसा खालामदों बेबादि खिन्थु दैदेनबोनो हायाखै आरो दिनैनि फरायसाफ्रा जों बेखौनो साननांगोन गावनि जोंनि केरियारखौ लानानै गावनि थांनानै थानायखौ लानानै सिन्था खालामनानै बयबो आवगायबोनांगोन आरो मालाबाबो बियो साक्सेस जानो हाया। आरो दिनै गमामायैनो जुदि गोदान एबसु दानानै जुदि बर' समाजाव जुदि अस्थिर मोनसे जोंनि समाजाव जुदि खालामोबा दुंहाव थासारि खालामोबा माबा मोनसे अघटन जायोब्ला बै हयथ' दायनिगिरिया जायफोर एबसु दानो सिन्था सरसा खालामदों बै बिथांमोननि जागोन होननानै आङो सानो। गोजोन्थों। खुलुमबाय। नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाया। दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 54थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय। गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों।
कार्बि आंलं जिल्लानि लांहिन नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुवारि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जख'न्थाइ लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टि स्टल्स, भेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय, दख'ना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 863891131789696890T जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।